लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबा हरनाय जाबाय दायो जोङो गामि खाथियावहाय मराखाम जाहैनो नागिरदों आरोना नै लोगोफोरा जोंना सिखावपारा गामिनि आरोना गासिबो ज'नो थांनो नागिरदों जोङो दायो हाबाबो गारा बसबो गारा माबायदिखा आरोना सिख्ला मानसियानो ओमफ्राय सोरबा सोरबा सानलायलायसिगोन आरोना आयु मोनसेबो गारा माथो बिलाय होनलायनानै ओमफ्राय आं बिदिनोखा आरोना आं बिराद मोजां मोनो जानो बिदिनो आरो बेरायनो बिराद मोजां मोनो आङो ओंखायनोथ' दायो थाहैसिगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो थ'दो बिदिब्ला नै माबा जाग्राफ्रा मालाय थम थमजोंबो जाहैनो नागिरदोंदां नै मा होनदों जि थम थम फिसासायावनो जि मानसि आरोना जि बुरजा खारो नै सिगां सिगाङाव गथ'फोरलाय नामा उनाव गेदेरफोरलाय नामा हाय होदो नै मालाय थिनामनिया थिना थ' है नैयाबो जाहैनो नागिरदों खोमा देलायलाय ओंखारना दं लामायाव थांनो नागिरदों थ' देलायस्रि देलायना दङ सिनायथारा मायदि मोनदों नै आखाइ जालायबावबायसो बिमाया नै ओंखाम जागासिनो माबा बिमायानो ओंखाम जागासिनो मा होननाय जाखो दे आंना बिमायानो ओंखाम जागासिनो नै बिमायानो फन रायलायगासिनो होननाया आयु गाजालै नोंहालाय आने बेथलाय होनलाय आयु हाय होनलायबावदों नो आने बेथलायनि होनलाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम रोंबायलै थुलुंगाया रोंबाय नोंबो फैदो फै नै बेसा मालाय मा होनो हखाम थांनानै फैखांबाय जाखांनानै फैबाय नै मा ओंख्रि मोनजानायलै सुबुं मा होनदों ओमफ्राय मा बेदर सोरखौबासो नाहरबाय थांफाफिननो नागिरदों नै बियो जोंजों लाखिलायबावो ओंखारनो नागिरलायबावो बागिनिफ्राय थांफाफिनगोन नोङो जोंजों थांफाफिनगोन ना मा होनदों बा थांफाफिननो हनै थाव थांसै मोनफैबाय नै हखाम लागोआव ओरैजाय खन्थाइया एफा हाथि मथि थ' नोंनि बिखुंखौसो लाथाम दाम नुबाय थादों मानो दाननांगौ बबेथिं थांगोन नै आबैनि हखाम आरोना मालाय सिख्लाफोरा जिरायनानै दं नै रानबाय नै ओरैजाय साहा लोंनोसै दायो जोङो नै आंबो मोनबाय आरोना गिलासखौ बै नालाय बाजिमाया दासो मोनफैदों जोंजों समान फैनायानो जिराय जायगा नागिरलाबायदों मालाय बिसा ओंखाम जाखांबायनो नै रिमिनि साहा होनायखौ लोंसैलै
ओं फुलुना दे बारा हमनो हाया नामा जाबाय हमनो हायालै आखिथिं लानाय जाबाय ओंखाम जानो फैबाय नै दायो ओरै खनाथिं जाहैनोसै जोंहा जायगा मोनबाय होमबा बबे जोंनालाय जिरायनो मोनबाय नै बस जाग्राया बुरिफोरानो ओइ जिगाब माइहुंखौ माबायदि नुदों जि मोजांनो ओइ नै ओं जि मोजां नुहुरखादों सोगारनांदों ना मानसि जासोगारदों खोमा दासो नै ख'आव लानानै जि मोजां रानखादों मोनसे बारा जाबाय मोनसे बारा ओंना दा बिनो लाजिगोन ना ओंखायनो होलांखादों बिसोरो नै बिहामजो बिखुनजो मालाय बैसा सिख्लानो आखाइ सुनसै दायो आखाइ सुनानै जानोसै मोनजाबाय नै दायो थास' बिथुरि ओमफ्रायो खोरदैयावबो मटर होलायलायदों नै दिनैसो नुफेरदोंलां खोरदैयाव मटर होनायखौ दालि अमा बेदराथ' थाखायो नै इसाबो जासिगोन नै जाबायानो मालाय आंहाबो जानोसै आरोना दे बेयावनो नेथ'दो नेनो ओंखारबावो एरामोननियाबो जाखांसिगोन नै बेयाबो जाखांसिगोन नै नोंहा जि सान्दुङाव ओंखामा खनबेसे लाखोनो खोन्थानांगौनो खनथाम जाबाय थिंख्लिया बुंबाय दा बुंबाय आबुं जाबाय नामा फैदा बेसाबो जाखांसिगोन जों थांथ'नोसै बैथिंजाय नै बेसा एखेबारे मोखाङावनो मोनजाथारदों नै नरेन बिमा मोना थेरसायावसो मोनजाबाय माथो फैदो नोंसा जाखांनानै रानग्राफोरा नै मोखांखौसो होथेखादो जा जिरायथ'नोसै फैबाय थाबाय लोगोफोर जोङो दायो जाखांनानै फैबाय आरोना ओंखाम जाखांनानै गय जानानै फैलायलायबाय नै ओमफ्राय गय जानायखौ माबायदि नुदों कालार नुलायलायदोंना एसे गोजानो एसे गोजा नुदोंना सुनै जादोंना आङो ओंखायनो सासेयाव नै गोदोनि बुरि बायदि जि आराम साद्रि लाखाबाय ओमफ्रायो जोंना लोगोफोरा फैबावासै खावसे सिखावपारानिया ओमफ्राय जोङो ओंखायनो लासै थाबायदों आरो जोंखौ नेनो थिनदोंमोन ओमफ्राय जोङो गसंबाय थानो बानानै लासै थाबायबोबाय आरो फैबाय थाथोंसै बिसोरो हासो नाहरनानै गोलैलायलांसैमोन नाहरनानै फैबाय थाथोंसैलाय बिसोरो दा रायबा रायफैथोंसै जोंबो थांबाय थानोसै लासैनो दे होमबा मेथाइ जानोसै बेनाव फैसा 20 थाखा दंनो ओमफ्राय बाहायनो बादोंनो बियो दखान खाथि मोनदों आरोना ओंखायनोथ' फैसा 20 थाखा दं होननानै खोन्थादों लोगोफोर दायो आङो भिडिअखौ दोनथ'नोसै आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दोनथ'नोसै दायो